मानगोनां रायजोफोर भिडिअआ गुसुं जागोन किन्तु जोबोद इम्पर्टेन्ट बेवहाय नोंथांमोननि जगदान नांगौ कमेन्ट्स नांगौ। बाथ्राया जाहैबाय मा बबे दुनियायाव मा बर' रावा 8 सिडिउलाव हाबनाया अनलि आसामनि थाखाय बा बिटिसिनि थाखायल' होननानै 8 सिडिउला मा मोनसे पार्टिकुलार प्लेसनि थाखाय हरो नामा? जाय रावा 8 सिडिउलाव हाब्बाय भारतनि 8थि फारिलाइयाव बेनि मर्यादाया जाहैबाय जायफोर सरकारि रावफोरा दिनैसिम सरकारि भाबै मर्यादा मोननानै दङ 8 सिडिउलाव 8थि फारियाव बेजों समान समान जाहैबाय। जेरैहाय गुबुन गुबुन रावारिफोर गोबां दं आरो दिनैनि खेथ्रआव बुंनो थाङोब्ला सोरबाया लाबोदों माबेबा एकर्डनि गेजेरजों माबेबा एग्रिमेन्टनि गेजेरजों बेखौ आंहा बुंनांगौ गैया। नाथाय मोनसे खोथाया मा 8थि फारियाव हाबखानाय मोनसे रावखौ बा 8 सिडिउला देरसिन मर्यादाया ना एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज अफ ए पार्टिकुलार स्टेट आ देरसिन जाखो? बेसेबांबा गोजौआव दंखायो 8 सिडिउला भारतनि 8थि फारिलाइयाव संबिजितनि बर' रावा बेखौ नोङो आरोबाव मोनसे स्टेटनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज होननानै लानानै फैयोबा लाबोनायाव जेबो लस गैया। नाथाय मर्यादानि खोथाखौ सोरबाया आसि थुनानै बुङोब्ला गोख्रों रावजों बेवहाय बुंनांगौ थायो। बे मोननैनि गेजेराव डिफारेन्सआ मा? बबेनि मर्यादाया बांसिन? काहा 8 सिडिउल और काहा ये एसोसिएट अफिसियेल लैंग्वेज अफ आसाम? जों बुजिनांगोन बेफोर खोथाखौ। এইবোৰ কথাবিলাক আমি বুজিব লাগে না। ইউপিপিএল দলৰ নেতা কৰ্মীসকলে বুজি পেলাই এই কথাটো বাৰম্বাৰ বাজাই থাকে না নলেজে নাই, এইটো ডাউট আছে। दा बर्थमानाव माखासे ससियेल मिडिया क्रिएटर्सफ्रा आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना रायजोनि गेजेराव कनफिउसो लाबोनो नाजागासिनो दं, गावसिनि फारसे गोसोखौ बोफिननो नाजागासिनो दं। मोनसेया जाहैबाय बिटिआरनि गेजेरजों पावारखौ बारायनायसो जादों, खमायनाय जायाखै। जायफोर बिथांमोना बिटिआरनि गेजेरजों पावार खमायदों होनदों बिथांमोनखौ थांखिनानै बुंदों माखासे ससियेल मिडिया क्रिएटर्स बिथांमोन नेता बिथांमोना जे बले बिटिआरनि गेजेरजों पावारा खमायाखै बारायदोंसो होननानै। बिनि फोरमानखौथ' माखासे ससियेल सिभिलियान बिथांमोनानो बुंलांबाय, दैदेनगिरि बिथांमोनाबो फारागथि लानानै डिफारेन्सेसखौ खिथालांबाय। व्हाट आर द डिफारेन्स बिटुइन बिटिसि एकर्ड एन्ड बिटिआर एकर्ड मा दङ बेफोरखौ फोरमायलांबाय प्रमाण होखारै। अबेया कनस्टिटिउसनेलि एडप्टेड अबेया नोङो कनस्टिटिउसनेलि जेबो गनायथि गैया बेखौबो फोरमायलांबाय। दा आङो मोनसेल' उदाहरन होनोसै। जाय बिथांमोना पावारखौ बिटिआरनि गेजेरजों बिटिसिनि पावारखौ बारायदोंसो खमायाखै होनदों, बिनि थाखाय मोनसेल' बे बिटिसिनि चिफ डेपुटि चिफआ आसाम स्टेटनि केबिनेट मिनिस्टारनि रेंक, बे रेंकनि स्टेटास मर्यादा मोननाया बिटिआराव दंमोन नामा? आरो जायफोर 12 जन इएमफोर दं बिथांमोननो मिनिस्टार अफ आसाम बिनि स्टेटास होनाया समान समान होननानै बे दंमोन नामा बिटिआराव? सिगां बिटिसिआव दंमोन हाग्रामा महिलारि सारनि 17 बोसोराव, प्रमद बर' बिथांनि 5 बोसोराव बे दंमोन नामा? दा गैयामोनब्ला बारायनाय ना खमायनाय जाखो बियो? आरो गावसोरसो मानगोनां सीएम हेमन्त बिश्व शर्मानि देरसिन, आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय देरसिन गावसोरसो बा हराखैनो 16था डिपार्टमेन्टखौ। मानगोनां आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो होनबाय लिखित भाबै डिपार्टमेन्टसफोरखौ लांनायखौ हरफिनलायबाय। गावसोरसो सीएमनि देरसिन, हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि देरसिन नङाखि नङा होनबाय। बेफोर प्रमाण होखारै मोनब्लाबो जुदि नङा होनोब्ला बेफोरजों बादिनांबाय थानानै माथो लाब? आरो मोनसे खोथाया ओरै
पलिटिकेलि मोनसे खोथाया ओरै पलिटिकेलि इउपिपिएल दोलोखौ बुंबाय थानाय जायो बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै सोरबा ससियेल सिभिलियानानो होन समाज सेबकआनो होन बा बबेबा अर्गानाइजेसनाव थानायानो होन बा राजनितिक दोलोआव थानायानो होन दा दिनै इउपिपिएल दोलोखौ बिटिआर सुक्तिखौ लानानै होननाय लोगो लोगो दिनै डिफेन्डारफोर बादि मानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथायो बा मोदोमाव नांहैयो बिथांमोनखौथ' थांखिनानै बुङाखैना आरो जायफोर खोथाखौ खिथादों बेफोरखौ गासिखौबो प्रमान हखारै रायजो राजानो खिन्थाखानाय जादों। लास्टआव रायजो राजाफ्रा मा सानमारदों बिटिसि एन्ड बिटिआर मोननैनि गेजेराव कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।